दा लोगोफोर आंनि नैबे बार्थडेनि गिफ्टखौ रिभिल खालामनोसै आरो नोंथांमोननि सिगाङाव मा होदों बिथांजो जोहोलावा बेनो खाथियावनो दं। हे लोगोफोर माब्रै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। दिनै बिराद गरम थानो हायाखिसै एकदम माने दिनै बे हासबेन्डआ बिहा बिचारा अफिसबो गैयामोन दिनै बि सानदोंमोन दिनै जि मोजां न'आव एसे रेस्ट लागोन दा ओरैबायदि दिनै ओरैबायदि बि आनलाकि आरो दिनै लाइट गैया माबा गाज्रि जादों नामा एसे प्रब्लेम जादों दा बेहाय एसे रिपेयार खालामगासिनो आरो दा माला फैयो मिथिला आरो दा ओरैबायदि सानदुंयैनो आं मेगनखौबो खेवनो हायाखै आरो न'आवबो जिरायनो हाया नोंथांमोनाथ' मिथियो नोंथाङा दा दिल्लीनि गरमा माबायदि जागोन आरो बेबो एकदम थार्ड फ्ल'राव आरो जों बे थामथि दालायाव दङ आरो ओरैबायदि गरम आरो दा ओंखामबो सङाखै लाइटबो गैया नालाय थेवबो संनांगोन दा लासै लासै जे चिकेन माने बिहाथ' दिनै अफिस गैया ओंखायनो सानदोंमोन दिनै दाउ बेदरखौनो जानोसै अफिस गैयाबाथ' जों मालाबा जायोना अफिस थाबाथ' जाजाया बेफोर नन भेजफोरखौ ओंखायनो बेदरफोरखौ जाजाया अफिस थाबा बिदि जाखाया दा ओंखायनो सानदोंमोन दिनै जानोसै दिनै लाइटआनो गैया दा अर्डार होदों दा माला फैगोनबा फैगोन खोमा फैबाथाय बानायगोन आरो फैयाबा बिदिनो बानायबाय थागोन आरो लाखै लाइट थायाबाबोथ' जों मालाबाबो जानायखौ बन्द' खालामा ना मानो बन्द' खालामगोन ना लोगोफोर मानसिया जानोनो एफा गोजानाव जोङो दंफैयो दिल्ली माने सोहोराव सिटियाव दंफैयो बेखौ जायालासेनो थागोन नामा बिदिनो आरो मेगनखौनो खेवनो हाया जि ओरैबायदि सानग्लास गाननानै गसंबाय थानो गोनां जादों बेहाय नै पुरा रिपेयारिंनि मानसिफ्रा आरो मालाबा थाब थाब थिग जाबाथाय मोजां जागौमोन मानसिफ्रा माबायदिबो हाबना दङ न' सिङाव बिसोर मिथिगौ आरो जोंथ' बिदि बेलकनियावनो ओंखारबोगासिनो दरजा खुलिनानै आरो बिनि मानसिफ्रा दरजाफोरखौ खुलिना होआ आरो आरो लोगोफोर नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ लास्टसिम नायबाय थाबानो जाबाय आंनि माने बार्थडेनि एडभान्स माने गिफ्ट होदों आरो बिथां जोहोलावा बार्थडे गिफ्ट माने होदों ओंखायनो आं बिराद खुसि आरो दा बे बार्थडेखौ दाथ' देखायला नोंथांमोना जोबजासिम नायबानो गम मोनगोन आरो बिथाङा जोहोलावा मा होदों आंखौ बार्थडेनि एडभान्स गिफ्ट आरो दिनैथ' आंना बार्थडे नङा जेनेबा थेवबाबो एडभान्सलि अर्डार होनानै आरो अनलाइनावनो दिनैसो मोनफैदों आरो दा ओंखायनो लाइटबो गैया नालाय दा देखायबाथ' नोंथांमोना मोजाङै नुनाय नङा न' सिङाव दा लाइटआ फैथों दा लासै लासै ओंखाम संनोसै बिनि उनाव नोंथांमोनखौ देखायगोन दे लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ लोगोफोर लाइट फैबाय दा मा एडिटिंनि खामानि दङ बेखौ मावहैनोसै आरो 1 घन्टा नाङासै थाब फैबाय आरो नोंथांमोनखौ बुंनायनि जास्ट 15 मिनिट उनावनो लाइट फैदों आरो एडिटिंनि खामानि माइ बेलेन्स दङ बेखौ फोजोबहैनोसै बेनिफ्राय बेबो ओंखाम संबाय थादों ओरै बेदरा दाबो मोनफैयाखै बेदरा मोनफैनायनि उनाव बेखौबो एवगोन आरो लोगोफोर फाइनेलि लाइटआ फैबाय दा माने नङाबाथ' जों नैबे रुमावहाय रेकर्ड खालामनो हानाय नङामोन आरो बिराद खोमसि जायो जोंनि न'नि बायदि जाया न'फ्रावथ' जेबो लाइट साइट दरखार गैया नेचारेल सोराङानो फैयो ना लाइट फैयो ओंखायनो न'आवथ' सब जायगायाव सोरां दा बेहायथ' एसे आर्टिफिसियेल नांगौ आरो बे लाइट फैयाबा जेबो नुवा दा आं लाइट फैयैनि सिगांनो आरो बे दालिखौ दालि बानायदों ओमफ्राय नैबे ओंखामखौबो आं बानायखाबाय आरो लाइट फैयैनि सिगांनो नैबे सिम्पोल दालि बानायदों नोरसिं बिलाइ ओमफ्राय बानलु बिदि गोरान होनानै आरो ओमफ्राय दा बिथाङा बेदर गोदागासिनो नै लाइटआ खेबसे फैनानै आरो खेबसे थांदोंमोन बेनिफ्रायसो आरो फैबाय लोगो लोगो फैनानै 2 मिनिटल' थाबाय खोमा 1 बा 2 मिनिट थानानै थांफिनबाय आरो दा फैबाय आरो मोजाङै दायो बेदर गोदागासिनो आं सानदोंमोन आं बानायनोसै होनबाय दे आंनो बानायनोसै होननानै आरो मालाबा बिदि आखाइखौ चेन्ज खालामनाबो जानो लुगैयोना आरो आंथ' सानफ्रोमबो बानायबाय थायोना बि अफिसाव थांबाथ' जेनेबा बानायनो मोनखाया जिखिजाया गाव संनायखौ जानो मोजां मोनो आरो ओंखायनो बिहोनबाय दे आंनो बेदरखौ संनोसै होननानै दे होमबा संहैदो होनना बुंबाय आरो आं सिम्पोल बानायगोन आरो दा ओरैनो बेदराव होनो बिदि आलु फिसा फिसा बिदि दरब्रै बिदि हाना लादों ओमफ्राय बिथिं सामब्राम गोजा मिडियाम साइजनि मोननै मिडियाम साइज माने स्मल साइजनि जागोन मोननै ओमफ्राय नैबे नोरसिं बिलाइ बिदि सुना लादों आरो नोरसिं बिलाइ होगोन बेदराव ओमफ्राय बिथिं देनाय मस्ला हाइजें बानलु गोथां ओमफ्राय आरो जिरा आरो सामब्राम गुफुर आरो बिथिं
दा लोगोफोर बानायबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय अब्लासो गम मोनगोन ना आं सब संखांनायनि उनावसो नोंथांमोनखौ आंनि बार्थडेनि गिफ्टखौ रिभिल खालामगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव मा होदों नैबेनो लोगोफोर आंना बार्थडेनि गिफ्टआ दिनै मोनफैबाय आरो अनलाइन दा नायनोसै मा फैदों नोंथांमोनखौबो देखायनोसै आरो मा दङ बायदि मोनदों लोगोफोर गेस खालामलाय बेहाय दिनै आं बेखौ खुलिना होबाय दा नायनोसै आरो मा दङ दा लोगोफोर आंनि नैबे बार्थडेनि गिफ्टखौ रिभिल खालामनोसै आरो नोंथांमोननि सिगाङाव मा होदों बिथां जोहोलावा बेनो खाथियावनो दङ इधरा जीते रहो दा ini माबा कम्पास होदों नामा कम्पासनि बायदि बक्स दं माथो ini फार्स्टआव नोंथांमोनखौ नैबेखौ देखायनोसै कार्ड नैबे CaratLane नैबे CaratLaneनि कार्ड आरो नैबे बेनिनो गिफ्टआ दा गेस खालामबानो जाबाय आरो मा जि मोजां आयु नैबे बक्सआ जि मोजांथार very cute लोगोफोर दे दा नाय दे 1 2 3 नैबे आंना बार्थडे गिफ्ट बेनो आरो नैबे लोगोफोर आंनि पेन्डेन्ट गल्डनि पेन्डेन्ट आरो आं माने आंना आरो मोनसे इदि सेन दङ बेहाय गाननो इदि फिसा पेन्डेन्ट गैया आरो बे मोनसे सेना फिसाथार बिदि गाननो इदि पेन्डेन्ट गैयामोन ओंखायनो बेखौ होबाय आरो अननानै बिथाङा बे माने बिदि अनलाइन डिलिभारि जायो आरो नैबे माबानि CaratLaneनि नैबेहाय इदि नुदोंना नोंथांमोना CaratLane नैबे जाबाय टनिक्सजों पार्टनारशिप आरो टनिक्स ब्रेन्ड दङ ना बे टनिक्सनि सनानि इदि माने ब्रेन्ड दङ ना बे टनिक्सजों पार्टनारशिप आरो CaratLane बेनिफ्राय अर्डार होदोंमोन आरो अनलाइन खैदिन नांखोथाय 14 डेससो नांबाय 14 डेससो नांदों आरो दा 14 डेसनि उनाव फाइनालि नैबे मोनफैबाय दा खुलिनोसै दे लोगोफोर आरो लोगोसे बेहाय इदि बिलबो दङ आरो बिदि नैबे नोंथांमोना मालाबा आरो इदि अनलाइन इदि सना इदि गल्ड इदि बायोबा आरो बेबायदि बिलखौ लाखिबानो जाबाय आरो उनावहाय आरो नैबे स्पेसियेलि नैबे कार्डखौ बिथिंनो लिरनाय दङ इनि नैबे कार्डखौ स्पेसियेलि नोंथांमोना लाखिबानो जाबाय आरो उनावहाय जुदि मालाबाफोर एक्सचेन्जबो खालामनो सानोबा आरो उनावहाय बे सनाखौ एक्सचेन्ज खालामनानै जुदि माबा गुबुन लानोबा आरो बे कार्डखौ होबाथाय सब जायगायावनो जागोन आरो बे CaratLaneनि जिखिजाया बिसोरनि श'रुमाव जागोन आरो अल अभार इन्डिया दंना नैबे CaratLaneआ ओंखायनो जिखिजाया गुवाहाटियावबाबो खालामजायो जि जायगायाव नोंथाङा थायो आरो बे जायगायाव खालामनो हायो आरो नैबे बिलखौबो लाखिबानो जाबाय आरो नैबे जाबाय मा वारेन्टि कार्ड नामा वेलकाम नोट नैबे जाबाय वेलकाम नोट आरो सोनानै नोंथांमोनखौ देखायनोसै आरो माबायदि समायदोंना समायाखै दिल्लीयावथ' सनाखौथ' इदि गाननो मोनखायानो दा नोंथांमोनाथ' नुखादोंना दाख्लै जि इदि पुलिसफ्रा लिंनानै बुंनायखौ बिराद माने रिस्कि आरो बेहाय इदि सना माबा माबि इदि बेफोरखौ गाननाया आरो एसे रिस्किथार आरो दा लोगोफोर नैबेनो आरो नों दानि होनाय आंनि बार्थडेनि गिफ्ट आरो नैबे पेन्डेन्टआ बेखौथ' आवगायावनो होनाय बे नङा बे आवगायावनो होखानाय बियो नैबे आरो नैबे जों स्पेसियेलि गाननो गैयामोन आंहा पेन्डेन्ट मोनसेयावथ' आरो दोंसेयावथ' दङमोन नैबेहाय आरो नैबे आंखौ बार्थडे गिफ्ट होनायखाय आरो एडभान्सलि आं बिराद हेपि आरो नोंथांमोनाबो कमेन्ट होबानो जाबाय आंनि बार्थडे गिफ्टखौ माबायदि मोनदों बार्थडे गिफ्ट होनानै माबायदि मोनदों पकेट खालि जादोंना मोजाङानो मोनदों नङाबालाय मानो होगौमोन जिखिजाया पकेट खालि जादों आरो ना लोगोफोर जोंना ओंखाम जानो जिरायबाय बेहाय बेदर ओमफ्राय सिम्पोल जों दालि बिथिं आसार बेनो लोगोफोर जोंना दिनैनि लान्चआ फैबाय दा जानोसै भिडिअ बानायबाय थानायावनो माबैसे जादों पाता मोनाखै आरो भिडिअ बानायबाय आंनि बार्थडेनि गिफ्टखौ इथिं नोंथांमोननि सिगाङाव खुलिबाय थानायावनो इथिं बेदरा मा जादों पाता मोनाखै आरो बिदिनो सारायाव दोननानै जों बेफोरखौ खुलिबाय थाबाय ना जेबो नङा मोजाङानो जागोन मालाबा सिम्पोलबो जानांगौ ना बिदिनो दा लोगोफोर एसे उनाव लोगो मोनगोन दे नोंथांमोनखौ जों ओंखामखौ जाना लानोसै लोगोफोर जों ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै एसे बिदिनो रेस्ट लादों आरो सानैजों रावबोथ' गैयानो जेरावबो थांनोबो हाया दा ओंखायनो जों न' सिङावनो आरो माबोरै टाइम पास खालामगोन बिदि होननानै आरो गुगोलाव दहायनिफ्रायनो आधा घन्टासो जाबाय खोमा सोरनिबा नाम होनानै जि सार्च खालामबाय थादों आरो ओमफ्राय दिनै बे बर' मानसिनि नामफोरखौ आरो गावनि नामफोर होनानैबो गुगोलाव जि सार्च खालामलायो एग्जाम्पोल दे लोगोफोर नायबाय था
Who is Himsa Narzary? According to Sportskeeda, Halicharan Narzary is a professional Indian footballer born on the 10th of May 1994 in Kokraja, Assam. दा नोंथाङा खोनाबायना दा बेयो गावनि नामखौ आरो Who is Himsa Narzary होननायाव डाइरेक्ट फैयो हलिचरन नार्जारिनि आरो हलिचरन नार्जारिखौबो हलिचरनसो होनो गुगोलाव Who is English maker? फैया गुगोलाबो मिथिया बेदिखौ खोथिलायाखै बेनि फेसखौ दासिमबो नुवाखैबा जोंनो एसेबां नायनो लुबैबाय थायो आरो माबायदि सोरबा इंलिश मेकारा इदि होननानै आरो जिखि जाया बिथाङा गावनि फेसखौ रिभिल खालामबाबो आरो बिराद मोजां खामानि मावगासिनो आरो जेसेबां माने जोंनि आसामाव जेसेबां इउटिउबार्सफोर दङ आरो माने सब कमिउनिटिनि आरो एसामिसआनो जा बर'आनो जा हाइएस्ट खोमा इंलिश मेकारानो दासिम आरो आसाम फ्लाट माबायाव डनेट खालामनो हादों आरो हाइएस्ट आरो बेखायनो पुरा सेलुट आरो बिथांनिसिम इंलिश मेकारनिसिम आरो बे बिथांनि जोहोलावनि बा आंनि बे बार्थडेनि गिफ्टखौ माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरो दिनैनि ब्लगखौ आरो बारा गोलाव खालामला एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ बाय बाय लोगोफोर बाय बाय